सिमलागुरि दांथ'राथानि खोलाहा सिमलागुरिया रेभिनिउ सिमलागुरिनि खोलाहा जोंहा मा दङ ट्राइबेल गामि बर'खौ बाद होदों गैया थारमाने सिमलागुरिनि खोलानिया बिटिसि एबा बिटिआर आव हाबनांगौ गैला मोनसे मोनसे नायलाय दे आधा किल'मिटार एखे हरिनिफ्राय लाबो लाल माथिनिफ्राय लाबोनि दे पर्बत जरा एखे मंगला जरानिफ्राय लाबोलाय बिनिफ्राय लाबो दे जोंनि बर्डारनिफ्राय खोलाहा मा दंबावो नामा लखिगन्जनि खोलाहा मा दं नामा बे पानबारि बिएसएफ केम्पनि खोलाहा लखिगन्ज बिनि खोलाहा बर' गामि दं नामा गतिके फैया रुपसिनि खोलाहा बर' गामि दं नामा गैया नों ओरै फैबावदो क'क्राझार नाराबारि दाउखिबारि फ्लरिकान गार्डेननि खोलाहा थिलाफारा बेखौथ' जों सोखादों बिनि खोलाहा मा गामि दं माय हाबगोन नोंसिनि बे इंलिस लिरनायाव हाबनांगौ गैला सिलगाराजों फैदो नोङो मालगामि बामोन गामि देराफारा बारसि दियाबारि बारसिनि खोलाहा मा गामि दं बुं अशान्ति बिशृंखल खालामनायनि अधिकार गैया खौसे थानांगौ अनलायनायनि गेजेरजों ग्रोम ग्रोम गेरेमसा माहारिया दागोन हागोन धेमालि मोनदों नों थांदो बे जोंहा बिआरपिएल टाउनशिप होननाय रेभिनिउ गैया बियो खुकुरमारि रेभिनिउ बिनि खोलाहा मानाव गेदेर जोंनि जोहोलाव आदा प्रेम सिंह ब्रह्म बिसिनि न'आनो बिनिफ्राय एलपि स्कुल मोनसे दङ धालिगाव एलपि स्कुला बिनि खोलाहा मा दंबावो बिनि खोलानासो धालिगाव रेभिनिउ बिनि खोलाना सुङापाटा बहा बोरै बै एलबार्ट स्कुलथिं थांबाय निउ बङाइगाव स्टेसन मोननैसिम बहा दं बर' गामि सेन्ट आगस्टिन हस्पिटाल बिनि खोलाना जाहैबाय जोंना रैमुफुर लास्ट बिनि खोलाहा मा दङ बङाइगाव दा बङाइगाव डिस्ट्रिक्ट जाबाय जोंहा चिरां जाबाय रैमुफुरनि सोनाबा मा जोंनि गोदान गामि गोजोनपुरिनि खोलाहा मा गुरु नानक नगर वार्ड नाम्बार 4 बङाइगाव मा दं नोंहा बय कारिजा दलाइगाव सेन्ट आगस्टिन हस्पिटाल बै दक्षिण चापागुरि बे निर्मल दामोनिया निर्मल मुसाहारि गोदोनि जोंनि एबसेन्ट भाइस प्रेसिडेन्ट बिसिनि न'नि खोलाहा मा दंबावो देलाय बे कैलास दामोननि न'नि खोलाहा पबित्र दामोननि न'नि खोलाहा किसान बाजार हाथाय बिनि खोलाहा मा दं बै सिस्टार कनभेन्ट जोंहा हस्टेला एसएसबि केम्प फैदो दाना खुस्लुपारा बै जोंनि मराखुजिया दै रौमारि उजानि दै खोलाहा मराखुजिया होनो बे खुस्लुपारा एसएसबि केम्पनि खोलाहा मा दंबावनो हालाय बिनि सानजाहा थांबावदो साब्राकाटानि बे खोलानि हाजोखौ पाहारतलि होनो बहाय बै जोंना रेफारेन्स सुग्राया रहित दा बिसिनि हाबाखसै बिनि दिंदाबदों ओरै हाइवेनि साहा दं साफारा बिनि ओरै साहा आरो जोंहा गोबां गुबुन रावारि रायग्रा रायजोफोर दं नों बेखौ बारहैनो हाया नोंखायनो बेखौ जों सोनो हायाखै मोनाखै गथा हिसाब बिनिफ्राय नोङो थांदो दावखानोगोर हरै बारलांदो बिजिनि खुज्राबगुरि ओरै खोलाहा दानि जि टल गेट दहलापारा बिनि खोलाहा नदियापारानि खोलाहा मा दं जोंहा बुं मा दं बहाय एडजासेन्ट होमबा हाबा बै जों फैदो नोङो आलुखुन्दा पालेंबारि पानबारिजों फैदो नोङो सुलियाखातानि खोलाहा मा गामि दं बरपेटा डिस्ट्रिक्टमोन बियो बुंदो बरपेटा रडनि साहा थांदो बाजु गामि बिनि खोलाजों ओरैहाय जोंहा ओरै फैनानै जोंनि बड'लेण्ड गेस्ट हाउस लहासुर गामि हावलिहाटि जाना बिन्निबारि जोंनि बड'लेण्ड गेस्ट हाउस बिएस कलेजनि खोलाहा बिनि खोलाहा मा दं बे हाबनांगौथ' हाबखाबाय सालबारि रुहुहिथिं बहाय डिसपुटेड 95 भिलेजाव दं बहाय दं एडजासेन्ट दं 6थासो जागोन दे बारलांदो दाना बरमानि खोलाहा जुलुखि बिनि खोलाहा मा गामि दंबावो खोन्थादो ट्राइबेल एबा बर' गामि दं नामा गैया नों गरेस्वरनि ओरै खोला फैदो मुक्तापुर बिनि खोलाहा मा दं नालाय खैराबारि बारलांदो जालुकबारि खैराबारि बै जोंनि मामाया आवगायनि एमएलए आवगायनि एबसुनि सेक्रेटारिया नाथुराम बर' बिसिनि खोलाहा मा गामि दं आरो सानजाहा नों थांबावदो कालाइगाव टंला थांबावदो उदालगुरि ओरै खोलाहा बै जोंनि लालफुल जोंनि जे सिट फार्म दंमोन बर्डार जे जाबाय